बेथ' आंनि जिउनि जोबोद गोजोनथाव बुब्लि। आङो सानाखैमोन जे 1990 मायथाइयाव बै आं थाखो 10आव बिजनि बान्दब गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायनाय समनिफ्राय आंनि गिबि सुंद' सल' गस्ला नांगौ गांसे गोदान गस्ला, बे सुंद' सल' लिरनायनिफ्राय आं दिनैसिम बेबायदि आगान सुरबोनो हागोन आं सानाखैमोन। दिनै आङो सोरजियै 14 गां सल'मा बिजाब आरो गांब्रै सुंद' सल' बिजाब आङो लिरनो हाबाय। बिनि गेजेरावनो नैबे 13थि सल'मा सोरनि थाखाय, बे सल'मायाव दिनै साहित्य एकाडेमिया आंनो 2024नि बे बान्थाखौ होबाय। आं बिथांमोननिसिम साबायखर बावगोन आरो आं साबायखर बावगोन जायफोर बिथांमोनहा आंखौ लिरनो आंनो गोसो थुलुंगा होबोदों। बिथांमोनहा फरायनानै आरो आंनि सल'माखौ नायनानै बिथांमोनहा अराय आंखौ सोरजिनो गोहो होदों। आं बिथांमोनखौ अराय साबायखर बावगोन। आं साबायखर बावगोन आंनि बे सोरजिनि आगान सुरनायाव गिबि आंनि सल'मा बिजाब हरि मारुआव, जाय बिजाबखौ गोबां फरायगिरिफ्रा बोजबनानै लादों आरो आंनो साबायखर जासिहरदों, हामलायथि हरदों। बै सल'माखौ जाय सारआ नायदोंमोन, बे बिथां रुंसारि श्यामलाल बसुमतारी बिथां सारआ आंनि बे सल'माखौ नायनानै आरो फोसावगिरि अनसुमै बिजाब बाख्रिनि बिगोमा गौतम बसुमतारीखौ जुदि थुलुंगा होआमोनब्ला आरो बे सल'माया जुदि दिहुनजायामोनब्ला जानांगौ आं बिसिम आगान सुरबोनो हानाय नङामोन। आं बिथांमोननि सायाव साबायखर जासियो। नोंथाङा आथिखालाव गांबेसे बिजाब लिरखो? आथिखालाव आङो सल'मा 14 गां सोरजिबाय। नै दाखालिसो 2024 दिल्लीयाव जानाय बर' फेस्टिभेल, आं बेवहाय गांसे सल'मा बेखेवहैदों। मोदैनि 2020 बेनो आंनि जोबथा सल'मा जानानै दङ। आरो नैबे जाय बान्थाखौ आंनो दिनै गथायबाय, जाय बिजाबनि मुङाव सोरनि थाखाय, बे बिजाबा आंनि 13थि सल'मा। आरो सुंद' सल'खौ आङो दासिम गांब्रै सुंद' सल' बिजाब आङो सोरजिबाय। बेनो आंनि थाखाय थोजासे नङा, बे आंनि आगान सुरनायसो। आङो मिजिंथिदों जिउआ जेब्लासिम थागोन अब्लासिम आङो थुनलाइ सोरजिनायाव आगान होबाय थागोन। बे आंनो दिनै जि आंनो बान्था होनानै बिथांमोना आंखौ सासे लिरगिरि होननानै फोसावबाय, बे आंनि थाखाय खर'आव मोनसे बिबान होनाय होननासो आं साननानै लादों।